खुलुमबाय गासैखौबो बर'सा देरहासार चेनेल जाना गासैखौबो बरायनो लाबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनजों आं दिनै मोनसे आयदाखौ लाना सावरायनो नागिरदों। नोंथांमोना हयथ' नुखाबाय पिक्चाराव दे लामा होथेनाय नोंथांमोना नुनो मोनबाय। अब्ला बेखौनो सावरायगोन जे नोंथांमोनजों दे पिक्चाराव नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय गामिखौ होथेनाय बा लकडाउन खालामनाय नुनो मोन्दों। आङो बे पिक्चारखौ फेसबुकनिफ्राय कालेक्ट खालामदों, सोरबा वाट्सएपआव आंनो दैथायहरदों। थ' बेखौ नोजोर बोनानै आङो नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों। दिनै गामियाव गासै बबेबा गामिफोराव गामिखौ नैबे औवाजों बेरा होथेनाय नुनो मोन्दों। दा बेवहाय आं मोननैसो बाथ्राखौ सावरायनो नागिरदों। आं नोंथांमोनाबो बिजिरलायदो बे बाथ्राखौ लानानै। थ' कर'ना भाइरासजों वर्ल्डआवनो मोनसे साग्लोबसारनाय जोङो नुनो मोन्दों। बेखौ नोंथांमोना निउसनि गेजेरजों मिडियानि गेजेरजों नोंथांमोना गोबां बाथ्रा मोन्थिदों। ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना मोन्थिदों दे वर्ल्डआवनो गोबां सुबुंफोरानो थैबाय बे बाथ्राखौ। थ' बेवहाय बाथ्राया बेनो जे गामि दरसेयाव हमनानै ला कर'ना भाइरासजोंल' बेरामि जागोन बे नङा। बेवहाय गामियाव बबेबा गामिफोराव जेन'बा गुबुन बेरामजों साग्लोबसारनो हागौ आरो बै समाव इमारजेन्सिनि थाखाय डक्टराव लांनो गोनां जायो। अब्ला डक्टराव लांनो गोनां जायोब्ला नोंथाङा जेनेबा हमना ला बे गामिनिफ्राय नों डक्टराव लांनो अब्ला गारिजों लांगोन, अब्ला गारिया बोरै खारगोन बे लकडाउन खालामना दोनोब्ला? थ' हमनानै ला गारिखौ नों लाबोबाय, दा इमारजेन्सियाव नोङो बै लामाफोरखौ बोरैहाय बोखारनानै नोङो डक्टरनाव लांगोन? बाथ्राया बेसो। थ' बेवहाय गभमेन्टनिफ्रायबो जे बे बाथ्राखौ बुङाखै लकडाउन होननाय मानि जे ओंथिया बे नङा गामिखौ बेरा होनानै लकडाउन खालामनांगौ बे नङा। जे लकडाउना बे नङा जे गामिखौ होथेनानै जे गाव प्रटेक्ट खालामना लानांगौ बे नङा। लकडाउन मिन्स बेहाय गासिबो बन्द', नों थाबायनाय मानाय बेरायनाय बेफोरसो। दा नोंथाङा बुजिनाय लोगोआवसो खोन्था बे लकडाउना। थ' बेवहाय आं बेखौनो खावलायगोन जे लकडाउननि जे सोदोबखौ नैबे लामा होथेनाय बा माबा खालामनाय बिदिखौ दा खालाम। बेवहाय जों ससियेल डिसटेन्स मेनटेन खालामनाय एसे बाथ्रा, जों सुबुंजों सुबुं फोनांजाबनाय बा सुबुंजों सुबुं सोमोन्दो लाखिनाय बे खाथियाव थानाय बेफोरखौसो एसे नोजोर होनांगौ। आंनि बायदिब्ला बे लकडाउन खालामनायनि ओंथिया बे नङा, गामिखौ जे होथेनांगौ बे नङा। बेवहाय जों सांग्रांथि जानायासो गोनांथि। जों नैबे गुबुन जायगानिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ जों होबथानायनि थाखाय बेरा होनायजों होबथानानै मा गुबुन राहाजों बिथाङा फैगोन। थ' नोंथांमोनाबो बिजिरलायदो बे भिलेज लकडाउन खालामनाया बा गामिखौ नैबे बेरा होथेलायनानै लकडाउन खालामनाया मोजां जादों बा गाज्रि जादों बेखौ। नाथाय जोङो सांग्रांथि जानाया गोनांथि। जों सांग्रां जानांगोन आरो सांग्रां जायोब्ला जों बे रोगिनिफ्राय बा बेरामनिफ्राय जों खारग'गोन। बेखौनो आं खावलायगोन जे जोङो बे ससियेल डिसटेन्सखौ जों मेनटेन खालामनांगोन आरो मेनटेन खालामोब्लासो जोङो बेनिफ्राय रैखाथि मोनगोन। थ' नोंथांमोनाबो बिजिरलायदो बे गामि लकडाउन खालामनाय लामा होथेनाया मोजां जादों ना गाज्रि जादों। नाथाय नैबे कर'ना भाइरासनि मोनसेल' फाहामथाय राहायानो जादों मा ससियेल डिसटेन्स। न'आव थानानै नोंथाङा गावखौ रैखाथि होनांगोन आरो लोगोसेनो न'आव थानायानो मोनसे बेनि गिदिरसिन मोनसे मेडिसिन होननानै बुंदों। अब्ला गासैखौबो आङो बे चेनेलनि जाना गासैखौ न'आव थानानै बे लकडाउनखौ मेनटेन खालामनो थाखाय खावलायबाय। नोंथांमोना बिजिरदो नैबे भिलेज लकडाउना मोजां जादों बा गाज्रि जादों। गोजोन्थों।